ओइ नोंसोर लोंनो गोसो दंना गैया? लोङाबा लोङा होनलै। इमान हाजिराखौ लिंनाय रखम रायनाङा ना खिनि गानाव लागायदो Hi everyone, welcome back to my YouTube channel. So लोगोफोर, गोबाव समनि उनाव दिनैसो मोनसे ब्लग बानायलायबाय आङो। मानो भइस टाइपिं होनो गोनां जाखो होनबाथाय, फुंमोन ना, बेरा 4:30ल'सो जादोंमोन। ओमफ्राय आंनिया बेबायदि फुङाव ना माथोआनो ओंखारनो नागिरा, साइनास दङ नालाय, बेनिखायनो माथोआनो गोमाजोबो। ओमफ्राय बिराद लासै खोनादोंमोन, ओंखायनो आङो भइस रेकर्डसो होफिननो गोनां जाबाय आरो। ओमफ्राय लोगोफोर, दायो आङो मैयायो लिसु बिफां फांनै लाबोनाय दङमोन, ओमफ्राय बेखौनो गायनो नागिरदों। मानो होनबा दायो 12थानिफ्रायथ' आमथि जासिगोन नालाय, गायनो मोन हा जावनो मोननाय नंला। बेखायनो फुङावनो आङो बेखौनो गायग्रोनो नागिरबाय आरो। दायो नै लाबाय आङो, नैलाय सनानि खदालखौ लाबाय आइनिखौ, बे खदालजोंनो जावनानै गायनोसै आरो। खदालबो बेलेग गैला, बेखायनो बे खदालानो खामानि होसाबसोयो जोंना। दायो नै बेयावनो गायनोसै आङो। खाथियावनो थाइजौ खान्थाल बिफांबो दङ, ओमफ्राय बे खान्थाल बिफां खाथियावनो लिसु बिफांखौबो गायनानै होनोसै आरो। मोजाङै मोजां थांनानै थायोबा उनफोराव नों मा गायना गालांखो होनबा बेखौनो प्रुफ देखायनो थाखाय आरोना लोगोफोर। होमबा लोगोफोर, आङो दायो बेखौ गायग्रोनोसै। दा बेखौ गायखांनानै आरो बायदिसिना खामानिफोरबो दंसोयो। दिनैथ' आरो माइबो गायनो दोङो आरोना खाथियाव। 12थानिफ्राय आमथि नांगोनखाय बेखौबो माइखौबो 7थानिफ्रायनो गायगोन होननानै बुंदों, बेखायनो थाबनो सिखारबाय आङो। ओरैनोलाय जोंनिया 8थानिफ्रायसो गायोमोन, ओमफ्राय दायो दिनै 7थानिफ्राय गायगोन होननानै बुंनायखाय थांसै। ओमफ्रायो नै खाथियावनो जि समायना समायना फालौ फिसा थायनानै दोङोमोन, ओमफ्राय खाफैयाखैमोन नालाय, दासो नुखादो दिनैसो। आं दा खानानै लांनोसै आरो बेखौ। होमबा लोगोफोर, ब्लगखौ जोबजासे नायलांदो दे। नै जि मोजां बुरजा मोनथारबाय आङो, आरो दंबावोसो, खाजोबाखिसै, टाइम गैयाना। ओमफ्राय आरोबाव नै मैयायो जोंहा बे रैमालिखौ जानानै फैदोंमोन, माने आनारसखौ आरोना, जोंनियाथ' आनारस होनोनो। ओमफ्राय बेखौबो जाखांनानै दायो गायनोसै। ओमफ्राय नैलाय सिगाङाव गायना जानानै गायना होनायफोरा दायो फिथाइ थाइबाय आरो जोंहा। ओमफ्राय दायो बे फिथाइखौ नै बैथिंगालै मोसौ फैनानै बिदि सेफायना गालांबाय आरो, खायख्लें खालामजोबना गालांबाय। ओमफ्राय दाथ' दिखांनोबो हाला, बिदिनो थाथ'थोंसै साननानै नै बेखौ बेयाव गायनानै गालांनोसै आरो आं आनारसखौ। नै बेखिनिखौ मैया गायना होदोंमोन आङो। स' लोगोफोर, नायलांबाय थादो। ओमफ्राय दायो नै बिनि उनाव आङो मोसौखौ दोनदाल दोहैनोसै। नैथि बोथोरा जि समायना जाबोहांदो, बोथोर सान्दुं दुंहां अखा हाहां, बोथोरा दोमैलुलु, बिराद मोजां आरोना दिनै बोथोरा, देवबारबो नालाय दिनै। ओमफ्राय दायो लोगोफोर, दे होमबा लोगोफोर, नायलांबाय थादो दे। बेनिफ्राय लोगोफोर, आङो मबाइला चार्ज गैलामोन नालाय, बेखायनो मबाइलखौ चार्ज होबाय, होनानै फुरा संनाय खुरनाय खामानि मावबाय माबाय। दायो नै दुब्लि फोथाराव आं मोनफैबाय आरो माइ गायनो थाखाय। होमबा लोगोफोर, नायलांबाय थादो दे। दुब्लियाबो जि बुरजाखा, नै मानसिफ्रा मोनफैजोबाखै, जोंनिया बेखिनियानो सफैबाय। होनबा लोगोफोर, आङो दायो मा मा देखायलांनो हायो नायलांदो दे। माइ गायनो रेडि जाबाय नै। सान्दुंबो गैबावासो दिनै। सानथाम जाबायब्रा जों गायनाया, दिनै थार्ड टाइम। बिदिनो नै गायदो। गायग्रोलाय हाब्रु नांग्रोलायलायबाय नामा गायसिगांनो। खाथ्रा गारनाय आलि गाखोनायनि ओइ माइ गायनो गाना गोजावजोब्बाय नै मानसिफोरा। ओइ नाहर सिख्लाफोर, जुम खामथाबलायदां नोंसोरखौ। नागिनाया बोरो माथो नाम गाबज्रिबाय थायो होनगोन दायो आंखौ। 10थानि साहा लोंनाय जाबाय दे, गायखांना फै। इमान आथिं गुदियालासे गायना होबाबो गायखांनो हाया ओरै सिख्लाफोरा। सोर इमान खस्थ' गायनायखौलाय नै मालिकफोरा देन्जार बादुलि दै बोआ साबो फाया मेरिगलसो आरो साया बिस्कुटाबो सायाथ' लाल सासो। माने बिस्कुटफोरखौ गोथाव लाना फैदो। फैदो बिजुलि, बारा गैला, ससेल'सै। जायालै मेरिगलफोरखौ मानसिफोरा दानिया माइ गायनायफोराव। ओइ दामि बिस्कुट मिलु। मेंहाबनायनि सालोंजोबो ओइ ओइ गावसो जाग्रोखायोनाय मालिखौ नाय रेकर्ड खालामना लाखिनो र' एकदम प्रुफनि खालायखौ होसिगोन आरो जोंनो। ओइ नोंस्रा लोंनो गोसो दंना गैया? लोङाबा लोङा होनलै। इमान हाजिराखौ लिंनाय रखम रायनाङा ना खिनि। सिरिसा लोंनो गोसो दंबा लों, नोंबो लोंनो गोसो गैयाबा था। ओइ दै। आंबो दै गांदो, होमबाबो साखौनो लोंनोसै। लाल साहा जोंनिया संख्रि सासो लोंखायो ना। आखाइफोरानो औ संख्रि साहा लों, संख्रि साहा। मानो खालामनाङा नोंखौ नुनायलाय? माइ गायो होनना लाजिदो नामा? हाजिरा मावग्रा ना हाजिरा मावग्रा होननानै हाजिरा मावग्राखाय लाजिदो नोंसोर मालाय। लानोरा न'आवबो जानांगोनलै। बा। लानोरा। नायनि ओइ मा सोला नायनि र' जा न'आव लागायदो मा सोबबा। साखोन लोंखागो गय जानाय आरला जादों। ए दे जाजोबखा खिनिखौ जाजोबखा दे जाजोबखा। गायखांसिगोन दे गायदो माबार। सिलाय सिंग्राखौ दे जा जा। लेथ्रा जाजोब्बायलै मानसिफ्रा। लेथ्रा नुवाखैलै, मानसि साफा सुन्दोनो नुवाखै। सिंग्रा मोनसे मालपुवा मोनसे जाखांनायनि गायखांनायनि। मोनजोबाखै।